चिरां जिल्ला बेंतल सिङाव थानाय सालबारि ओनसोलनि 1 नं लक्षिझार गामियाव इसोर हरनाय दै सान्थि एबा मुलि हरबाय थानायखौ फैगौ 5 अक्ट'बराव होनो टिकेट हरनायखौ दुर्गा फुजा भासाननि थाखाय हरनाय जानाय नंला होननानै कमिटिनि आफादगिरिया फोरमायदों। 5 अक्ट'बराव हरनो गोनांखौ 7 अक्ट'बरावसो हरगोन होननानै फोरमायो। लोगोसे गाबोन 17, 19, 21, 23 अक्ट'बरनि टिकेटखौबो हरनाय जागोन होनना फोरमायो। बे गामिनि आरो बे कमिटिनिनो सोद्रोमा अनिल औवारिया रोखा फोरमायो। मोनफ्रोमबो निउस चेनेलनि नोंथांमोनखौ जोङो गिबियावनो जोङो आफादनि जानानै जोङो बरायग्रोनाय लाबाय। आरो आफादा जादों जोङो जेनेबा 1 नं लोक्षिझार एरिया सान्थि कमिटि, बेखौ जों दायो बुंलांबाय थासिगोन, नङा होमबा? जोङो जास्ट जों बेखौ बुंग्रोनाय जाबाय। दा आङो बेखौल' बुंनो सानदों दि आङो बे 1 नं लोक्षिझार एरिया सान्थि कमिटिनि आं सासे प्रेसिडेन्ट। आंनि मुङा अनिल औवारि, गामि लोक्षिझार, बेंतल लोक्षिझार, पस्ट अफिस बेंतल, थाना रोनिखाथा, डिस्ट्रिक्ट चिरां। दा बुंनांगौआ बेनोदि जोंना फैगौ 5 थारिखआव जानाखि टिकेट हरदों रायजो राजाफोरनो, नैबे टिकेटआ जोंना 5 थारिखनिया जोंना पस्टपन जासिगोन। दा बेखौ पस्टपन खालायनानै जोङो फैगौ 7 थारिखआव जोङो 5 थारिखखौ जोङो 7 थारिखआव हरनाय जागोन। दा बेनि थाखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जोङो बेखौ खावलायनो सानदों, गासै रायजो राजा बा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय, बा मोनब्रै डिस्ट्रिक्टल' नङा, अल आसामखौनो जों बुंजायो। दा बिनिफ्राय नुजाफैनो हानाय बा टिकेट लांफैनाय, दा बिथांमोनहा टिकेट लांखानाय, दा बिथांमोनहा एसे उसुबिदा जानो हागौ। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौ फोरमायबाय। बा आरो सोरबाफोर 5 थारिखनि लांखानाय दङब्ला अन्नानै 5 थारिखआव फैयालासिनो फैगौ 7 थारिखआव फैनानै जाहाथे जोंनि नैबे आइ गंगा सान्थि दैखौ जाहाथे लांफैयो, जों बेखौ खावलायनाय जादों आफादनि जानानै। दा आरो बेनि अनगा जोङो आरो गोदान जोङो गाबोन 4 थारिखआव जों हरनो गोदान टिकेट इसु खालायनो नागिरदों। बेयाव सानब्रैनि हरखागोन। बे जाबाय थारिखआ जाबाय अक्ट'बरनि 17, 19, 21, 23। दा बे गासै रायजो राजाफ्रा जाय दिनै सान्थि कमिटिखौ अनसायनानै बा जाय मानसिया सान्थिखौ लांनानै मुलिखौ लांनानै हामहैदों बा बिथांमोनहा बा आसय नागिरदों, दा बिथांमोनहा नैबे गाबोन 4 थारिखआव बे सानब्रैनि टिकेटखौ जाहाथे फैनानै लांफैयो। आरो जोङो खावलायखादों, जों गोजान गोजाननि फैयो, जुनायनि, धेमाजि, गहपुरनि जोंखौ बिदिनो फन खालायहरो। दा बिथांमोननो जोङो अन्नानै बेल' जोंनि खावलायनाया, रिजार्भेसन खालायहरनो नागिरो, माने बेखौ जाहाथे एसे खम खालायो। गोजाननिबाबो दिनै जोङो खाथिनानै चिरां, क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि बिथांमोनाबो दिनै फैनो गोनां जायो। कन्टेक्ट खालायनानै नों 10था दोन, बै गांबा दोन, जाहाथे बिदिखौ बुंहरलाया। अन्नानै गोजाननिबाबो गाबोननि गेजेराव जाहाथे 4 थारिखआव जानाखि टिकेट गोदान होगोन, बेखौ गासै रायजो राजाफ्रा फैनानै जाहाथे लांफैयो, जों बेखौनो आफादनि जानानै जों खावलायनाय जाबाय। आरो 5 थारिखआव यानि समफोर मानो होनाय जाया? बे होनाय जायैया जाबाय 5 थारिखनिया फुजा, दुर्गा फुजानि भासानि। दा बेयावहाय बिथांजों नैबे सान्थि हरग्रा बिथांजों जोंजों रायलायनानै जोङो गोरोबलायनानै जोङो बे 5 थारिखनि टिकेटखौ जों हरनाय जादोंमोन। दा बिथांनाबो आरो गुरु दंबावो, बे गुरुआ मैया बा दहायसो कनफार्म जाबाय दे 5 थारिखआव होनो नांला, एसे उसुबिदा जायो, 7 थारिखआव लादो होननायखाय जोङो नैबे बुस्थुखौ जों लानाय जादों। आरो गाबोननि जे टिकेट होगोन बाव नेक्स्ट दिनाव सय थारिखआव होगोन आरो साबसेनि होनाय जागोन टिकेटआ? जोङो बेहाय नेक्स्ट एबा गाबोननि होगोन, नङा होमबा? गाबोन 4 थारिख जों टिकेट होगोन। बे टिकेट होनायाव। दिनाव जोङो 500, गासै सानब्रैजों 2000 जन जोङो टिकेटखौ जों होनाय जागोन आरो 10था बा 11थासिम गोजाननि मानसि फैयो नालाय जों 7थानिफ्राय जों स्टार्ट खालामनाय जागोन आरो। जायफोरा मोनाखै बे उनाव लांफैनो हागोन। जायफ्रा मोनाखै माने बे 500 जुदि दिनाव जुदि 500ल' हरोबा बे 500 जोंनो जोब्बायबा बे उनाव फैबाबो मोननायबो जानाय नङा। मानो बिदिनो सोरजोंबा कन्टेक्ट थागोन, 10था लांफैगोन, बे गोजाननि हिसाबै एसे गांसे गांनैया थागोन, बेखौल' जों बुंनो हागोन आरो। गाबोन टिकेट होनायखौ माब्लायाव माब्ला दिन? गाबोन टिकेट होनायखौ जों 17 थारिख, 19 थारिख, 21 थारिख, 23 थारिख, जाय बिथांमोनहा अबे थारिखखौ मोनलांगोन बे बिथांमोननि भायग', जों बेखौ होदों आरो।